नोंसोरखौ খাবতো লাগিবই নাখালে মই থাকিব নোৱাৰো একাপ গলে মানে খাবই লাগিব নহলে মোৰ এইটো বুকুৰ এইটো মানে লিভাৰটো মানে এনেকা এনেকা কৰি খাওঁ কি হাৰিয়া কি হাৰি Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय सल'गोफोर आङो थांनो नागिरदों नै बेग सेग लानानै गामियाव माने जोंनि ग्रुप खुलिदों नालाय भिउनि गोदान ग्रुप खुलिदों दंफां गायनायनि जिहेतु फैसा मोनो बेयाव जोङो ग्रुप मोनसे खुलिदों बेयावनो जों थांनो नागिरदों माने कागज पत्र बिराद दङ फैसाबो बिराद बुरजा दंखायो बेयाव बेयावनो थांनो नागिरदों आरोना जोङो हिसाब निकास माबा माबि खालामदों गामियावहाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जोङो मा खालामो मा खालामा नोंथांमोना नुलांगोन लोगोफोर थ' होमबा लेट्स स्टार्ट द भिडिअ डान बे जाबाय जोंनि गामिनि लामा लोगोफोर नायदो जोंनि गामिनि लामाखौ सेन्देल बायलाला गानना फैबाय आरो आङो लोगोफोर नै स' लोगोफोर आङो नै बेगखौ ओरैबायदि लानो गोनां जाबाय आरोना बिराद ओलोर माने बोलो गैया थिखांनो बेनिखायनो आं बेबायदि लानो गोनां जाबाय ओइथिं सोरबा आंखौ नायहरबाय थादों भिडिअ खालामबाथाय मानसिफोरा बिराद नायो आरो हामाबो होनजानो गोनां जायो आरोना मानोना हाबा जाबाय नालाय थ' बेनिखायनो हामा होनजानो गोनां जायो आरोना स' लोगोफोर नायलांबाय थादो आंनि लोगोफोरखौ जोंनि ग्रुपनि मानसिफोरखौ नायलांबाय थादो सोर मा बुङो सोर मा बुङा नोंथां नोंसोरखौ खिथिगोन आं दिनै धोनि लेलाखौ बानाय नुदो जि बुरि साइजिदों धोनिखौ ना गुफुरजों गुफुर जि साइजिदों मा खबर बाप्पारे दिनैसो नुदो साननोखौ जोङो गेजेराव आदियाखौ बेखौ ला नों बिराद माने ओलोर आं कलेज फरायनो थांनि होमबा खैजिमाया मा खालामखो खैजिमाया दोङो न' ভালে বহুত ভাল মান মৰম লগা বিখোনজো তোমাৰ একো নাই দে সেইদিনা অলপ মেকআপ কৰিছিলিতো আজি মেকআপ নাই নহয় মোৰ মিটিঙত নাই নহয় কিয় আৰু মোৰ যেতিয়া মানে এণ্টাৰপত মানে দিব লাগিব ইচ্ছা আছে মোৰ মাতা মানে ভালকৈ মানে আহিবি এদিন ইয়াতে আহিবি নদী কাণত ঠিকছে নাছিল নহয় মোৰ আজি যাম গৈ মই ছাগলী বাগান ন দুটাই দি খালি নেকি আজি দুটাই দি খাবতো লাগিবই নাখালে মই থাকিব নোৱাৰো একাপ গলে মানে খাবই লাগিব নহলে মোৰ এইটো বুকুৰ এইটো মানে লিভাৰটো মানে কি জানো মোৰ কি জানা পৰহি মোৰ মানে ধান কাটিব গৈছিল কাটিব যাই কেনে কি হৈছে লাদে নহৰত একদম ধান কাটিব নোৱাৰিলো মই ধান কাটিব নোৱাৰো মই লাদে কি কয় মানে যাব নালাগে মই যাম এইটো কোমোৰা মেগৰ কোমোৰা আদাও নাখাওঁ মই মাংস নাখাওঁ মাছৰ নাখাওঁ ইন্দোৰৰ মাংস নাখাওঁ মই যাওঁ গুচি আহিলো ঘৰত তুমি ধান নাকাটিলা পিছে চেৰেপ দিয়া নাছিল চাগে চেৰেপ দিয়া নাছিল চেৰেপৰ কথা নহয় তাৰমানে মোৰ লিভাৰটো মানে পৰে ভয়ে আছে লিভাৰৰ পৰে আৰু চেৰেপ নাখালে ধিপু কৰে বোলা নহয় লিভাৰৰ পৰে এইটো কি হ'ল কোনটো এইটো ইয়া হাতৰ এইটো মোৰ চাদা খাওঁ এনেকা কৰি খাওঁ পটল খাওঁ চাদা খাওঁ আৰু মই হাৰিয়াও খাওঁ কি হাৰিয়া হাৰিয়া খাওঁ মেৰাই খাওঁ बरहिया इथिंसो थांबाय नामा इथिंसो थाङो नै बेरे अरजाबाय लोगोफोर नै लोगोआ र' फट' लानि र' बसन आंबो दखन गथे हारा जिउ जाबाय
आं बायाखै आङो जोंहानि खासिनोसो लाबोदों गस्ला सेन्देल लाबोदों आरो बुवानसो बायो गावा नुबाय इमान अनला आं पेटलाबाबो मिथिबाय नों अनगोन ना पेटलाबा अनोथ' आरो उदै पेटले मानसि नङा नामा नोंनियासो सेप्ता सान मालाय सेप्ता नोंनिया जानिया बोरमा दारि लानो गाबस्रें स्रेंनो जानिया बोरमा दारि ओइ बे नङाना ओइ मानसिफ्रा सेप्तायासो मोजां बेनिखायनो खुगानि दारि हमना बोगगासिनो होनो हाखायो ओइ बाय फेबा मा खालायो बे ओरै बोखांना होयो इसनि लाबोदों आं आरो पासबाबो जासिगोन नंदों तेरा बादा होने वादा मीटिंगनि पाठकनि बे नय कुकुर तो लाइन सा नहीं ताय हाँ कुकुर तो बॉडीगार्ड नहीं तार ओ मेरा पुट्टे है पुट्टा क्या नाम तुर कुत्तार की मीटिंग खालामनाय आरो भिडिअ खालामनो फायदों आरो आंनिया बाय बाय सुमा हरा मानो सुमा हरा मानो बाबा दे फु खामाना हर आरो फु हरदैनो I love you दे I love you नामा बैसागुआव इमान मिनिदो इखो बैसागुआव होगोन आं नोंखो नै बिखोमजो जायो बैसागुआव नोंथांमोना नुखादो बिखोमजोखौ ओरैबायदि एक्टिं खालामना दोङो धल दामनाया हारमनि दामनाया मानसिफोरा एसेबां नायदोयै थेंक इउ होन गासैखौबो थेंक इउ बैसागुनि माबायाव जों मिटिंआव फैदोंमोन आरो ना ओमफ्राय बिखोमजोफोरखौ लोगो मोनबाय लिंहरबाय ओरैबायदि केरसिन जाथोसै गुदुर जाथो बिसोरखौ उन्दै फाल्टु खालामबाय थानायखौ आं दायो मोजांहै जोंनि साइन होग्राफोरा एन'का बिराद गिदिर मिटिं बिराद फैसानि मिटिं न' हरलायै मिटिं जायो निहायना गासै 20 लाखसो दं बारा जादोंहाय जोबसिगोन ना भिडिअआ स' लोगोफोर जोंना मिटिंआ जोबसिगोन साइन टाइम लानाय जाबाय नङा साइनबाय थाबाय नुदों नुबाय आयाबो मैया होगोरनाय भिडिअखौ नायनानै बिराद मिनिबाय थादों नाया खाजि दामनानै मोसानाय आइ बियो फाग्लिबो नङा दादिखौ खाजि दामनायखौ इनि आरो दिनैखौ नायगासिनो नोंथांमोना मोजां मोनबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय प्रिजिता बाय बाय जोंहानि बुक किपार